खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 एप्रिल 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे जाफेरै जाथाया सोराङाव फैदों। गावनि मोजां मोननाय सिख्लाया गुबुन सेंग्राजों जुलि जानायखौ रागा जोंनानै गोथार जुलियाव बम ब्लास्ट खालामदों आरो बे बम ब्लास्ट जानाय जाथायाव हौवा गोदाना जायगायावनो जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि काबीरधाम जिल्लायाव बे जाथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला सरजु मुंनि सासे सुबुङा गावनि एक्स गार्लफ्रेन्डनि जुलियाव मिउजिक बक्स एबा हम थिएटार गिफ्ट होदोंमोन आरो बे गिफ्टखौ बेखेवना नायनायाव बमा बेफ्रुना होनायाव हौवा गोदानजों लोगोसे गुबुन सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। उनाव बे जाथायखौ छत्तीसगढ़ पुलिसा खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि सुर्यखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव हादोर नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ। गेस मोनजानानै 4 मावथिफोरा जिउ गोमादों। हारियाना रायजोनि झाजार जिल्लानि सिङाव थानाय जाखदा गामियाव गेसाव गोफोन दोनग्रा गंसे टेंकिनि पाइपखौ साफा खालामबाय थानाय समावनो गाज्रि गेस मोनजानानै हां लानो हायै जानानै 4 मावथिफोरा बा लेबारफोरा अबथिरायै जिउ गोमादों। नयदानि सातांगारकुट गामियाव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ गुबुनजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै गावनि बिसिखौ बुथारनानै जमुना दैमायाव गारना दोननायनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय उषा आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथां फिसायनि मुङा जाबाय श्रावण। बे समाव श्रावणखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। पुणे मुम्बाइ एक्सप्रेस वे लामायाव लामानि जाब्रबथाय जानानै मुम्बाइ पुलिसनि सासे कनस्टेबल आरो बिथांनि सासे आलासिया जायगायावनो जिउ गोमादों। लोगोसे बे जाथायावनो पुलिस कनस्टेबलनि असे बिब' आरो बिब'नि फिसाज्लायाबो गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया मालाबलियाव जादोंमोन। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय श्रीकान्त सावन्त 49 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासे आलासिनि मुङा जाबाय जनाथन सावन्त 61 बोसोर बैसोनि। जेब्ला बिसोरो गावसोरनि गारिजों थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव गंसे टेम्पु गारिजों जाब्रबथाय जानानै बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानाय सानैखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बिसोरनि मुङा जाबाय आसुनि रानि 54 बोसोर बैसोनि। बे जाबाय पुलिस कनस्टेबलनि बिब' आरो आरिया 20 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।